खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। बर'नि मुंदांखा देंखोगिरि एबा मेथाइ खनगिरि भानुमति बंसियारि बिथाङा रुंसारि जाबाय। मिथिनो हानाय बादिब्ला बिथां भानुमति बंसियारिया गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै फाहामथाय लाबाय थानाय समावनो मैया बे बुहुमनिफ्राय अरायसमनि थाखाय आनज्रायलाङो। बिथांनि जिउ खहा जानाया बर' हारि आरो सावथुन मुलुगनि थाखाय सुख'हायै खहा जाबाय। बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांनि नखर जिल्ला एबा तामुलपुर जिल्लायाव दासिमबो लामानि थासारिफ्रा मोजां जानायखौ नुनो मोननाय जायाखै। बेनि गेजेरावनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गिलाजार मुंनि गामिनि लामाखौ बानायनांगौनि थाखाय गोख्रों अजद दैखांदों ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला बे लामानि थासारिया दैज्लां बोथोराव गाज्रिसिन जायो, जेराव गामिनि थांलाय फैलाय हान्था मेला खालामनायनिफ्राय लानानै फरायसाफोराबो स्कुल कलेजाव थांलाय फैलाय खालामनो गोनां जायो, जेराव आनजादनि समावबो सम बादियै सहैया होननानै फोरमायथिदों। बेजों लोगोसे बिथांमोना फोरमायथि बावदों दि प्रमद बर'आ बे लामाजोंनो सम सम थांलाय फैलाय खालामो, नाथाय दिनैसिम बे लामाखौ लुफुंनानै होआखै होननानै फोरमायथिदों। बेखायनो रायजो राजाफ्रा दुखु फोरमायनायजों लोगोसे लामाखौ थाबैनो लुफुंना होनो थाखाय प्रमद बर'निसिम खावलायहरदों ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा। सोरखारि साख्रि होगोन होननानै गोबां सुबुंफोरखौ थगायनानै रां लुथिग्रा सासे सुबुंखौ खादों तारापुर पुलिस बिफाना। बे सोरखारि साख्रि होनायनि मुङै रां लुथिग्रा सुबुंखौ निश्चित रन्जन दास होननानै सिनायथि होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला रन्जन दासआ साख्रि होनायनि मुङै गोबां सुबुंफोरनिफ्राय गासै 42 लाख रां जादोंमोन। बेनि हेंथायै भुगिनांनाय एबा रां जाख्ल' जानाय सुबुंफोरा थानायाव बेनि हेंथायै केस थिसनदोंमोन। रांखौ लुथिनानै रन्जन दासआ 2 बोसोर खारखोमानानै दङमोन, नाथाय दायो गोबां संदाननायनि गेजेरजों तारापुर पुलिसआ खानो हाबाय दालाल रन्जन दासखौ। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला रन्जन दासआ सोरखारि इरिगेसन बिफानाव साख्रि होगोन होननानै गोबां सुबुंफोरखौ थगायनानै रां लुथिदोंमोन। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय 2 नं फलाटाराव सासे 22 बोसोर बैसोनि शिब कुरुवा मुंनि सासे सेंग्रानि गोथै सहखौ बोखांनो हादों। ओनसोलाव बेबादि सेंग्रानि गोथै देहाखौ बोखांनो हानाया जायगानि सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। दायो डिमाकुसि पुलिसआ बे जाथायनि सायाव संदानगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। कलियाबराव सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजद। मिथिनो हानाय बादिब्ला सासे हिरेन बनिकर मुंनि लम्पट सुबुङा गावनि गेलामाल गला सिङाव सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। हिन्जावसानि नखरनि सुबुंफोरा दायो लम्पट हिरेन खनिकरनि हेंथायै थानायाव केस होनायनि उनाव दायनिगिरि हिरेन खनिकरखौ पुलिसआ खाबाय होननानै खौरां मोननाय जादों। जागिरदआव पुलिस बिफाना ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों जागिरदनि कुयादुलाव सासे ड्राग्स फालांगिरि गुलजार हुसेनखौ हमनायजों लोगोसे बिनिफ्राय गासै 65 था हेर'इनजों आबुं कन्टेनारफोरखौ बोखांनो हायो। बे बोखांनो हानाय हेर'इनखौ 11 ग्राम जागोन होननानै पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। तामुलपुराव सासे थिर खेलानि जुवारिखौ हमदों पुलिसआ। हमनो मोननाय जुवारिखौ 2 नं दङारगावनि कातिराम बसुमतारी आरो बिखौ नाग्रिजुलि पुलिसआ एरेस्ट खालामदों होननानै खौरां मोननाय जादों। बेजों लोगोसे बिनिफ्राय मोन 7 था थिरनि टिकेट, मबाइलजों लोगोसे नोगोद रांबो बोखांनो हायो। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला गंसे दखानाव जुवा गेलेबाय थानाय समावनो उमरसकनिफ्राय हमनो हायो कातिराम बसुमतारीखौ। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै जों गोबां सुबुंफोरखौनो गोमाहैनायनि खौरां मोनबाय थायो। बेनि गेजेरावनो फिन आरोबाव देरगाव सकिल बागबारि गामिनि थागिबि निवासि सदागर दास मुंनि सासे सुबुंनि फिसाज्ला सुर्य दासआ गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै गोमानानै दङ। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय 20 मे खालि नखरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय हायद्राबादसिम खामानि मावनो थाखाय थांदोंमोन सुर्य दासआ। नाथाय बे थांबाय थानाय समावनो हरखाब मोनसे रेलगारि स्टेशनाव ओंखारथ'नाय समाव रेलगारिया खारग'लाङो, जायनि जाहोनाव सुर्य दासआ रेल स्टेशनाव आन्दायनानै थालाङो। बे समनिफ्रायनो दासिम सुर्य दासनि जेबो खौरां मोननाय जायाखै होननानै फोरमायथिदों नखरनि सोद्रोमाफ्रा। बेखायनो सोरबाफोर सुर्य दासखौ बहाबाफोर नुबायोब्ला होखानाय जानबुं नम्बर 6002843792 नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफ्रा। फिन आरोबाव सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा ताजमहलखौ बेफ्रुहोनो हुमखि होदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे बेफ्रुहोनो नागिरनाय हुमखिखौ केरालानिफ्राय मोनसे इमेलनि गेजेरजों मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे हुमखिखौ मोनखांनायनि उनाव ताजमहलनि साखाथि फाखाथिफ्राव पुलिस आरो रैखाथि हान्जाया 3 घन्टासिमहालागै नागिरनाय हाबाफारि लानाय जादोंमोनब्लाबो नाथाय जेबो रोखोमनि सन्देह खालामजाथाव मुवा बेसाद मोननाय जायाखै। अब्लाबो बेफोर साखाथिनि जायगाफ्राव दासिम हाइ एलार्ट फोसावदों होननानै खौरां मोननाय जादों। मैया हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि 122थि मन की बातखौ जुमदुवार मण्डल बिजेपिआ श्रीरामपुर गामियाव रायजो राजाफोरनो खोनासंहोदों। हादोरनि जौगानायनि आरो भारत सोरखारा रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावनो हाखो आरो मा खामानि मावनो थांखि लादों बेफोरखौ
रायजो राजाफोरनो गासैबो दाननि जोबथा रबिबार सानखालि मन की बातनि गेजेरजों फोरमायबोबाय थानाय बादिनो मैयाबो फुंबिलिनि 11 रिंगानिफ्राय जागायनाय 122थि मन की बातखौ कक्राझार जिल्ला बीजेपी दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारी बिथांनि मददजों आरो जमदुवार मण्डल बीजेपीनि सिङाव थानाय श्रीरामपुर बुथ कमिटिनि बानजायनायाव श्रीरामपुर गामियाव रायजो राजाफोरनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि मन की बातखौ खोनासंहोनाय जायो। बेजों लोगोसेनो अपारेशन सिन्दुरनि जाफुंसारनायखौ लानानै भारत सोरखार आरो भारतारि रौनिया बिफानखौ मान होनानै राहुल नार्जारीनि दैदेननायजों मैया मोनसे तिरंगा लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।